नेशनल यूनिटी डे सानजों लोब्बा लाखिनानै 64 नं BN बर्मा हाउली SSB आ साइकेल हानजा सुदों। दिनै सरदार वल्लभ भाई पटेलनि जोनोम सान। सरदार वल्लभ भाई पटेलनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 64 नं BN बर्मा हाउली SSB आ रैखाथि बादायावनो मेहेरगोनाङै नेशनल यूनिटी डे फालिदों। निकासी हालामनि दारागावआव थानाय SSB बादायाव फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै दारागावनिफ्राय निकासीसिम साइकेलाव बेनार आरो भारतनि फिरफिला लानानै साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। बेजोंनो लोगोसे रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामो। बे साइकेल हानजा सालायनायखौनो बेखेवनानै होयो SSB फ्रन्टियर गुवाहाटीनि DIG सनाम बड'आ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै DIGN सनाम बड'आ बुङोदि बे हाबाफारिनि गेजेरजों सरदार वल्लभ भाई पटेलनि हादोरनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनाय आरो हादोर दानायनि खामानि मावनायखौ रायजोनो फोरमायनो नाजागोन। बे हाबाफारिनि नेशनल यूनिटी डे फालिनाय साइकेल सालायनाय हानजा सुरनाय हाबाफारियावनो दारागाव ओनसोलनि रायजोफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जैसे आपको मालूम है, आज हमारा वैसे तो ये राष्ट्रीय एकता दिवस 31 अक्टूबर को आता है। हमारे जो महान सेनानी रह चुके हैं, फ्रीडम फाइटर रह चुके हैं, तो सरदार वल्लभ भाई पटेल जी का जो जन्मदिन है उसको राष्ट्रीय एकता दिवस के नाम से मनाया जाता है। तो उसी संदर्भ में आज SSB जो हमारी सशस्त्र सीमा बल है, सशस्त्र सीमा बल ने ये डिसीजन लिया है कि 31 तारीख का जो फंक्शन है इसको और अच्छे तरीके से और ग्रैंड वे में मनाया जाए। तो ये हमारे फोर्स की तरफ से DG महोदय की तरफ से आदेश हुआ है कि इसको हम क्यों ना आज 29 से आज से ही हम शुरू करें। तो ये हमारा प्रोग्राम SSB का 29, 30 और 31 3 दिन का प्रोग्राम चलेगा। और ये पूरे हमारे सशस्त्र सीमा बल जहाँ जहाँ हमारी डिप्लॉयमेंट है, असम में, अरुणाचल में, आप जिस पूरे नेपाल बॉर्डर, भूटान बॉर्डर और हमारी जो बाकी जगह जहाँ भी हमारी फ़ौज पूरे इंडिया में जहाँ जहाँ हमारी डिप्लॉय हैं, तो सब जगह ये प्रोग्राम चल रहा है। और ये 3 दिन का चलेगा। आज 29 को, आज से हम विधिवत आज का शुभारंभ कर रहे हैं इस प्रोग्राम का। और इसका कल्मिनेशन जो सबसे बड़े और लार्ज स्केल में 31 तारीख को जो उनका असली दिन है, जिसको राष्ट्रीय एकता दिवस के नाम से मनाया जाता है, तो 31 तारीख का होगा। और इसमें जो है, जैसे आप देख ही रहे हैं कि हम बेसिकली ये जो राष्ट्रीय एकता दिवस का जो गुडविल जो है वो पूरी जनता को, पूरे खासकर इस एरिया की बात करें तो हम पूरे बॉर्डर में जितना हो सके आम जनता के साथ मिलकर, जैसे हमारे प्रेसिडेंट जी आए हैं व बाकी गांव के मेंबर्स भी आए हैं, तो हम इनके थ्रू भी और हमारे थ्रू भी ये मैसेज पूरे गांव-गांव में देना चाहते हैं, ताकि ये मैसेज हो, ये इम्पोर्टेंस हो। और जो हमारे जिनको लॉ पुरुष बोला जाता है, सरदार वल्लभ भाई पटेल जी को, तो उनका जो योगदान इस हमारे देश की आज़ादी में, देश की जो एकता में और इंटीग्रेशन में जो उनका रहा है, उस चीज़ को हम घर घर तक पहुंचाएं। तो ये बेसिकली ये आज के 3 दिन का जो उद्देश्य है, तो इसी उद्देश्य को लेके हम चल रहे हैं। तो इसमें जो है, जो हमारा इस एरिया का, जैसे मैं बता रहा था कि हमारा जो बॉर्डर आउटपोस्ट है, जो बिल्कुल बॉर्डर में, भूटान बॉर्डर में है, ये इस लेवल तक हम इन चीज़ों BOP लेवल तक मोबिलाइजेशन कर रहे हैं, ताकि हमारा मैसेज जो है बिल्कुल एक रूरल एरिया में, गांव-गांव तक और पूरे गांव-गांव तक जाए, और पूरे बॉर्डर एरिया में जितने हमारे लोग बसते हैं, तो हमारे सारे साथियों तक ये मैसेज जाए। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय, इंराजि रोंगौथि गोनां, लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc, लोगोआव BEd, DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन।
हिंदी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिंदी आयदायाव एम ए खालामनाय लोगोआव BA D.Ed डिग्री गोनां जाथारनांगोन बेनि दानबान्थाखौ 9निफ्राय 12,000नि गेजेराव होनाय जागोन हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बेनि दानबान्थाखौ 8निफ्राय 10,000नि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन